दालो दैलोनि थावनि नङा, फरायसा समा जिरायनायनि सम नङा। जेब्लासिम थांखिखौ मोनफुङा मेंनो जेननो नाङा। जेबो मावाब्ला जेबो मोना, नाजाग्रानि थांखिया फेलेंबो थाङा। सुबुंनि जिउआ जेथो गोनां दावबायनाय। बेखौ सोरखिनो थानांगोन जोंनाव गोख्रों नाजानाय। जेब्लासिम जिउ अब्लासिम हाबा। गाज्रिखौ नेवसिना मोजांखौ मावनायासो जोंनि हाबा। सान थानायावनो बायदि मिजिं हाबिला। दानो नाजादो, दानो मावफुंखादो, उनाव होननानै थिनानै दादोनदो। समा रावखौबो नेया, जोंहाबो नेनांगौ जेबो गैया। समनि खामानिखौ मावनो दाबाव, नाजानायजों जाफुंगोन मिजिंआ गावनो गाव। फैखागोन जिउआव हेंथा जेंना, सहायनांगोन गोसोखौ हमथाना। दुखु दाहाखौ गिनानै मिजिंखौ दानागार, नङाब्ला जागोन खोमसि संसार।